Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांना भिडिअखौ मोनसेयाव थाम्बनेल बा टाइटल नायनानै भिडिअ नोंथांना भिडिअखौ उइदाव स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांजों मोननैसो निउस लाना फैदों आरोना बे निउसआ मा नोंथांमोना भिडिअखौ फुरा नायजोबब्लानो मिथिनो मोनगोन आरोना मिथिनो लुगैदोंब्ला नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नाय मा निउस दङ आंनियाव दिनैजाय ओमफ्राय फार्स्ट निउसआ दं जोंहा मा होनो गंथाम गारिजोंहाय एक्सिडेन्ट जादों आरोना ओमफ्राय बे एक्सिडेन्टआ बबे जायगायाव जादों होनना बुङोब्ला बे एक्सिडेन्टआ जादों लोगोफोर सरलपारा टु बिसमुरि टु सरलपारा थांनाय लामायाव जादों आरोना ओमफ्राय बिथांमोना सरलपारा पिकनिक स्पटआव थांदों ना मादोंमोन बेखौथ' आं बुंनानै होनो हानाय नंला जिखुनु बिथांमोना गंथाम गारिजों एक्सिडेन्ट जायो आरोना ओमफ्राय बै गारियाव गाखोनाय मानसिफ्रा बारा जोखोम जायासै आरोना बारा गोब्राब जोखोम जायासै ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना ओमफ्राय दाथ' लामा मोजां जाबाय होननानै गोबांथार मानसिया गोबांथार स्पिडआव थाङो आरोना लिमिटआव थाङा बिदिब्ला नोंथांमोना बै भिडिअखौ नुवाखैब्ला भिडिअखौ नायना लाबानो जाबाय ओमफ्राय बिनि उनाव नेक्स्ट निउसआ मा बेखौबो नायनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाया आरोना ओमफ्राय जाय नुखाबाय नायाबाबो जागोन जाय नुवाखै नोंथांमोना नायनो हागोन आरोना बिदिब्ला नायना लाग्रोदो लोगोफोर सालायफुबाय थानायाव दं लाखिनांगौ दं गारिया साइडआव दोनजाला ओमफ्राय आं इन्सुरेन्स खालामजायो नालाय गथ'ना डाइरेक्ट लाखिदों आखुनानै ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों बुंहरनो हागोन ओमफ्राय आंथ' जेबो बुंला ओमफ्राय जोंना सेकेन्ड निउसआ मा लोगोफोर फैदो दाना जों खोनासंदिनि बे सेकेन्ड निउसआनो जाहैबाय लोगोफोर दाथ' गोबांथार जायगायाव गोबांथार मोसौ गोमानाय मोसौ खावनाय खोनाय गोबांथार सिखाव ओंखारनायखौ जों खोनाबोगासिनो दं ओमफ्राय बे मोसौ सिखावफ्राहाय माब्रैहाय लाङो मोसौखौ नोंथांमोना बैफोर माबाफोरखौ नुवाखैब्ला भिडिअफोरखौ नुवाखैब्ला आंनि भिडिअनि नैबे आंनाव मोनसे भिडिअ दं क्लिप बे भिडिअ क्लिपखौ होनो हागोन ओमफ्राय बिथांमोना माबोरैहाय लाङो मोसौखौ नोंथांमोना बै भिडिअ क्लिपखौ नायनो हागोन आरो दा मोनसे मोसौ खावना लांनाय मोनसे मोसौ खावना लांनाय गारि मोनसे हमनो मोनदों आरोना बिथांमोना मोसौखौ माबोरैहाय लाना थाङो गारि फिसायावनो नोंथांमोना बैनो भिडिअ क्लिपफोर नुबाय बायाखैब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौ नायखांनायनि उनाव मोनसे लास्ट आपडेट दंबावो लास्ट निउस दंबावो नोंथांमोना बेखौबो खोनासंलांदो एबा नायलांदो आरोना लोगोफोर जिखुनु जाया नोंथांमोना नैबे मोसौखौ माबोरैहाय गारि सिङाव सोना लाङो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो बिनि उनाव लास्ट निउसखौबो खोनासंबावदो आरोना बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बै मोसौ गारियाव सोना लांनायखौ भिडिअखौ नुखाबाय बे भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदो ओमफ्राय जोंना लास्ट निउसआ दं जों लोगोफोर दिनैसो रिसेन्टलि जानाय फुङाव जानाय मोनसे घटना आरोना बे घटनाया जाहैबाय लोगोफोर क'क्राझार टु गुवाहाटि थांनाय गुन बासआहाय बरपेटा राजा लामायाव मोनसे जाब्रबथाय जायो आरोना ओमफ्राय बेयाव बेसेबां मानसि साबेसे मानसिया जोखोम जाखो साबेसे माबा जाखो बेखौ आं एक्जेक्टलि बुंनो हाला ओमफ्राय बे निउसखौ दासो मोननायलाय नोंथांमोननोबो एसे फोरमायहरफासै होनना साननानै नैबे निउसखौ लाफादेरनाय जाबाय आरोना नोंथांमोना नुवाखैबो जानो हागौ ओमफ्राय आङो मा होनो फट'खौनो हागोन आरोना गुन गारिनि एक्सिडेन्ट जानायनि मोनसे फट'खौनो हागोन आं नोंथांमोना नायनो हागोन आरो ओमफ्राय आं भिडिअखौबो बारा गोलाव बानायला नोंथांनि साइडआव नुखादों फट'खौ आं साइडआव होनो हागोन ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदो ओमफ्राय दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना थाबोलो नेक्स्ट बाय